Beli kau le. Nela, ale kulit kesenanai, ale hai, kesenanai pinah nane, kau berada. Wah, tinggal salah na. Umpai, kecatar biri nama le. Oh, dah kecatar biri. Are bilun kau pun nebe hijau wisilai. Are sekelapun ni tapi kau di hijau. Anghabe mami nau bikin le. दा मामिया आंनो फुजायाव थांबा बायना होखागोन नै आंहाबो दा जेसिबि गारि बायबावगोनसोलै मा पात्ता पिस्तुला नोंना साखायाबो थां दा आंनासो दा गेदेर बायबावगोनलै मामिया इनिसाय आङो गिदिर बायबावगोन साया र' गाव जानो खेबसे गाव जानाय न' दाम गैया दां नोंना आंनासो मोजांखा आंनासो दोनजागोन मबाइलानो गावा गैयाथ' मबाइल फिसा जादों थगायजाबाय नोंना इदि गाबो नै नोंना मानसि गावजायो आंनासो गावजायोलै नोंना मानसि गावबा पुलिसा लाङो नै नोंना फनबो हरजाया तात बिमा गाय बुरिनि फिसा तात क्रस नांनाय साला फरेनारनि फिसा तात लामा दथायाव दै गारजानाय फिसा तात नांदोरा नांदोरले बिफा साथामनि फिसा दै मानो इदि नांलायबाय थायो नोंसोरो इदिबा गेलेनो बायोला नोंसोरजो नोंखो बाबानो खोथा नांखागोनबो आं खोथा नोंसा नोमफा सामथायथि खंखायखायनो ल'लि नोंखो जाहानिखि थांबा लबरजो गावना हरखागोनबो आं नै नोंसोर बादिखौ आङो थिखिनियाव हमनानै पिउ गारहरगोन दै मानो बिदि नोंसोरो बिदिबा गेलेनो बायोलां इदि लोगो जानानै गायदे इदिनो लोगो जानाङा बोरमा सिखाव बिमानि गाइखेर मोनजाजोबोजे साला मैथाखौ लाब्ला सौगासिनो दानो हा थफ्ला खामजोबगोन केला देलाय मा जादों नोंसोर हा न'आव फैबाय आंखौ रायबाय थादों नोंसोरनाबोथ' बिदिनो गेलेनो फैनाया नांलायबाय थायो बुलायबाय थायो दा फुजायाव थांबावगोन बाबा हा थौ नोमायाबो नागिरगासिनो नोंखौ ओइ दाब्ला नोंजों लोगो जाखालाबो आङो दां जायाबाबो अरजाथां आरो गायदेयाबो आंनिसो हिनजाव जाखागोन देनां देरबा ना गायदे दाब मा होनलाबायो खल' गलानि फिसा साला मा रकम कापाल दाकुराले अनाय मस्त' दाम गोजानि बाइक लागारबाय आङो मिसाखौनो गासैबो सिख्ला सौदावनो नागिरा बाइक थाबाबो मा रकमले थांनाय दुर्गा फुजा लोखि फुजायावबो गासैबो सिख्ला नामायनानै मोनासै देग्लायबो बिना खर'नि गासैबो सिख्ला फथायनाया थै केनाय मानसिफोरा बुङो साला बाइक थाबालायनो सिख्लाफोरा बासथाबोनो मुरानि बाथ्रायो थै ओरैनो मिसाखौनो खस्थ' खालामनाय बोरमाखा बडिखौ बनायसोबाय सिक्स पेकआ थै गाय 8 पेकबो बनायलायबाय मा मुरा जाखो देसुं इयो इ बाइकआवबो हिरि किटु उनाव जपाग्रा गैयाबा मारै समायनोलाय हाख'ना गारगोन आङो उननिखो साला कातिर बातिर गैया बोराबखांबा बाइक सेक फाननानै रिक्सासो सलायग्रा जासिगोन र' आङो बयाके गोंगो जायो आं निजिनि लाइफखौनो सैमा खिदानाय खाफालसो नामाले ओइ आदा मा हारसिंनो बखिगासिनो ओइ बाङायमान टेनसन जादो र' आङो नुवाखै मालाय फुजायाव जरा थांसोदो इफोरखौनो नुनानै बाङाय माथा गरम जादो र' आङो आयौ आदा बिदिसो जादों होनबा दे जोंखौनो लांदो होनबा फुजासिम जोंबो गारिखौनो मोनाखै नंगौ ए रखमबाथ' मस्त' गाहामानो जाबाय र' जोंबो गारिनि ना मोनैनिनो थाबायबाय नों लांबा जोबोर साबायखर थागोन आदा इफोरावनो बाङायमान चान्स लायाबा जानाय नंला लांगोन ना आदा हा मानो लाङा जानो दैफ्राम गुलायसो ए रखम सिख्ला दिगांनो होनबा बयाके मस्त' गाहाम नांगोन हिरि दिनैसिमहालागै गासैबो सिख्ला दिगांनो मोनाखै मिथिगोन ना खोलैनो हादे आदा दै खोलैनायनि बाथ्रायानो फैया साङाव जुबनांगोन पिउ थांगोन जानो बैयाव नाय बैयावबो जरा बैयाव नाय बैयावबो जरा हबावबो जरा निबा निबिफोरनि सम सोलिबेयो फुजा बोथोरबाथाय आराम मोनलायो ओइ र' स्वाट मिन्टेलालाय बोरो मिन्टेला फुंनिफ्रायनो खबर गैया फन हरदोंमोन आङो फनखौनो रिसिभ खालामाखै ओइलाय माथो रायखांग्रोमोना फैबाय बहा
पुवासो सानै सानै Bati boria mosto बिखौ जों gaman. माथो होलायलाखै नुनानैबो नुबायदि पुवा नायलै ब्र बोरै जागोनलै मनदा बिक्रियानो गैथारा माथो औलै आदा बोथोरफोराबो बारा मोजां नङाना मानसिफोरानो खमथार माथो होद लस जागोनलै जोंहा बिदिबा जासिगोनथ' आरो साला फुजा कमिटिया मालाय बुजा बुजा दिखांना लांसिगोन जोंनिफ्राय उपाय गैयालै आदा हे ओइनो बाबा मोजां मोजां बिलुन गालि बया बया नाङा जां नांगां बागनां तारिखौ खायसे खालामबाय थानानै मा होनो गथ' बागनां नांगां मोजां ओइ बिदिखायनो आं जेरावबो थांफाजानो फैफाजानो बायोलै बिसोरखौ हा बायना होनो हाया नोंसा नोमफाया फैसा होलांनायखाय मिथिया आङो बायाबा फुजानिफ्रायनो थांखाया आङो गोमालाबायगोन आङो एथरम जत पत दिगदारलै सयथि ओइ गालिखौबो आले पिस्तलखौबो आले बिलनखौबो नांगौ गैलालै सयथि खर'थिं दुङा ओंखारलांसिगोनलै आंना बबेखौ नांगौ राजा ओइ सिलाय गोलावखौ हरलाय दादि ए नैबेखौ औ हरलाय नो बाबु नो खंगारा गथ'फोरजों बोलै गावोलै दादि गुलि दंखायो गावना होबानो जायो नोंखौ खेबसे गावनाय नायनि दे दादि थोद नाङा सायो सागोन ना साया गावनाय नायनि बेखायनोथ' थोद आं गावजागोन आंनावसो सागोन दा नों माबा आन्दाज मोनगोन नामा सागोन ना साया मोनोब्रा दखानि मा दाम बेफोरलाय बारा नङा दे आदा 450 फानदोंमोन थोद फुजा होनानै लुटिजोबनो नागिरदों नामा नोंसोर एथ' दाम बेनो औलै आदा उफाय गैया जोंबो दाम होना लाना फैनांगौ जायो मिथिगौ दे मोनसे फाननो हाबानो हाजिरानि लाबा थाखानाय बायदि बुंखायो नोंसोरो ओइ आदा बारा बुङाखैथ' बे मोदाय गथ'फोरनि गेलेग्रा बुस्थुखौ एथ' दाम गोसा गोसायाव फानो नोंसोरो ओइ आदाया नापाय दे आदा 400 होना लांनो दे नालाय ना थौ राजा थौ दोन जोंहा सेमा फुजा आरो कालि फुजायाव बायगोन थौ सेमा फुजायानोथ' कालि फुजा आरो लरग' आंहा बे गथ'जों दाख्लैसो बायना होथारदोंमोन बायबायानो दसेनि सेफायानो लाबायानो मोख्रासिया साला इनो माबा थाबाय थागोन नामा गेलेनायावसो बायदो दा मानोथो सेफायनांगौ इखौनो माबा बाक्सु सिङाव सोना दोनबाय थागोन नामा फिसा जायनो गेलेयाबा बाथ्रायावबो बोराय बादि स्लेब र' नोमफाया बारा बुजियालै बाबु ओइ दखानि नोंसोर गथ'फोरखौ लुप खालामनानै खायसे गाब होलाबाय थागोन ना लुप नङालै आदा जोंहा जोंनि बिजनेसखौसो मावदों दा बे नोंसोरनि बिजनेसानोथ' गथ'फोरखौ सोगाबदों आया बेथ' जोंनि दाय नङाब्रा आदा फैसा गैयिफोराव साला हाबि जाबि गोदान बुस्थु लाना देखायबाय थागोन बेयाव बाया थांलै रखर बखिबाय थाना बेयाव जोंसो बिमा बिफा जादों जोंसो मिथिगौ नोंसोरलाय मा फैसाल'सो मोननो नांगौ ना नोंसोरनो होनबा बे फुजायाव बेफोरबायदि बुस्थुफोरखौ फानाबा माबे खर'खौथ' नायनो फैदो नोंसोरलाय बिदि गथ'फोरनि बुस्थु फानबासो फुजा जायो नामा जोंनो मानसि नुबानो जायो बे मानसिफोरानोथ' बेफोरखौ नुवाबा फुजायाव ओरैनो फैगोन बुरबक बायगोन ना बायाब्रा बायना होनो हाया गथ'खौ हरे असान्थि खालामबाय थागोन बेयाव दा लांलायगोन गाबोननो बायलायगोन बिनिस्राय जिलापि सेरसे लांनानै बुद्दां जाहैनाया साबसिन उन्दुलांनाय नङालाय पिस्तल मोनाबा जानानै गथ'जों हायाव पाग्लि गाबबाय थागोन लादो फैसा न' मोनलायबाय थिंट्रें बेयावनो लाखिदो आदा बेयावनो जागोन दे अगारनोसोबो नामा होमबायावनो औ जागोन दे बेयावनो लाखि थौदो फुजासालिसिम दोनलांथारनोसै आरो इखौलाय मा दोनफैथारबायानो दख' नांथ'ला दे आदा माने बयफ्रेन्डआ जोंखौ बेनिफ्राय लांफैसिगोन बयफ्रेन्ड औ थेंकिउ दे आदा दोनफैनायनि थाखाय बयफ्रेन्ड दंखायो होमबा रखम मिथिखानायबालाय आङो जेबो नंला दे लोगो बै बयाखाल' जाबाय दख' रखमबालाय आं आरो बेलेग धान्दायावसो लाबोदोंमोन पटायबायनो इरि हागोन नामा होननानैसो बयफ्रेन्ड दंखायोनो सुवाखायथि सिख्लाफोरा थेंक्सल'खौ आंनो मानो नांगौ देसुं गसोथ'नो मोनाबायदि खमसे खम थावसोनो बाङायमान फैसा लांबाबो जायोमोन जेरैबो लस नोंसालाय थांनो जायाखै नोंथां थांसै बारा गोबाव थाला फिल्म नायला नामा होमबा नायथ'लालै गथ'फोर थानायाव गाबोननि फिल्मा आंहा दिनैनि बायदि सिलाय बायबावबायसैलाय आंना जेसिबि गारि मा बायना होखो गथ'नोलाय नोंथां नै खायसो बिसोरनायलाय आरो माथो बिख्रा
न'आवबो बस्थासे गोजो दं गेलेग्रायानो आंना दि बस्थाथाम दं ना बाबा आंना दि ट्रेन दंबावोसोलै आरो पिस्तल मावजालाथ' देंगाल फुजा दंखायो नोंसोर बेयाव थाथ' दै बहा थांनो र' जों बेयाव पान जाहैनि थ' नोंथां आन्दायबायसो बिसोरो आन्दायालै बिसोरो आरो जेरावबो थांला दै गावसिल' जाला आवसालि बिमा बिफाफोरा जाहानाबो माया बे बेलेग सेंग्राजोंसो फुजायाव लाइन मारिगासिनोलै बाबाया नुबाबो जेबो नाया बाब्ला दे जोंहा जोंनि बिलनखौ गावफुरनि दे बुजाबालाय मिथियालै गावफुरखुमागोनब्रा अरिजिनेल बिलुनखौ ना नकलि बिलुनखौ गावनो माया अरिजिनेल माया नकलि बिलुन जाम्बा दुदुखौ होनदों आङो गावहैनिल' आङो आयु बारखौनो बुजाथारसो खादों खोमा आयु नै आंनाबो बेरबाय बेखायनो बायनो बायो सोरबा गावना हरदों गोसाथारनो दुदानो दान्दिदोलै दुदानो दान्दि बैसोरो बे मोख्रा गथ'फोरा मोख्रा गथ'फोर नोंसोर ना गावहरनाया मा जादों नुवाखै बिसोर गथ'फ्रा जोंनि बिलुनखौ गावफ्रजोबना होनाया आरो मायावबा गावना होलाबायदों नङालै बोलैबा गावहरनायाव नांदो आरो दुदुआवबो नांफ्लांदो ना साला फंसे द्राम होनाय मोनाबा गोजोन थालालै आंहा इमान असभ्य गोजा गथ'फोर साला निमाहा होदो जारौमोन गथ'फोरनि जानानै निमाहा बिबाय नोंसोरनिसो गथ' गथ'फोरखौ गुमनो गारनानै गावसोरसो सेंग्रा सिख्ला बेरायगासिनो इथिंजाय एसे पान जाहैदोंमोन जोङो गथ' उन्दै दे मोदाय गथ' बारा बुजिया बिसोरो जारौमोन गथ'फोरखौ सामेन्द्रा जालालै जावजाबायलै मा जागोन बे गथ'फोरनि थाखायनो साला